हेल' लोगोफोर गुड मर्निं नै आंहा जोगोनार ओंख्रि संना दोन नालाय जोगोनार फिथाइ लांदों लोगोफोर नै जोगोनार मैगं खाफैदों आङो जोगोनार खानोसै आङो जोगोनार फिथाइ माखासे सेवलाबायबाय आरो लांनोसै आङो जोगोनार ओंख्रि जानोसै लोगोफोर दिनैहाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मोजां मोनोब्लासो होनदों सनाफोर नै लोगोफोर आंहा दिनैहाय जोगोनार ओंख्रि संसै आरो जोगोनार बाथोन दालि जल आलु फ्राय गोखा फ्राय संसै गोदैखा फिसा फिसा जोगोनारा जोंना बांद्राय गिदिरद्राय नङा आरो एसे मानसि बुरजा नालाय बाथोन खालामसै दालि जल संखानोसै गरमबाबो जानोसै निरामिसखाय जोगोनार मैगंखौ हानानै लाखांबाय आरो संनोसै एबार गासिबो मैगंखौनो हानानै लाखांजोब्बाय आरो गोखायाबो उदासिया एबार संनोसै लोगोफोर दै होनोसै आं गेसाव मोनसे अदाबाव गंसे गोखा फ्राय गोखा फ्राया मोनबाय आंना लोगोफोर गासिबो मोनजोब्बायानो जोगोनाराल'सै मोनजोबनो नै दा दालि जलाबो मोनबाय जोगोनार लाब्रा दालि जल आलु फ्राय गोखा माने थिथा केरेला आरो जोगोनार ओंख्रिया मोनबाय जोगोनार लाब्राया गासिबो मोनजोब्बाय जानांसै गंगार दुन्दिया सामब्राम गुफुर मस्ला मस्लि होजोब्बाय आं मोनजोब्बाय जानोसै आंहा ओंखाम
जोंहा जानोसै दालि जोगोनार बाथोन आलु फ्राय गोखा फ्राय